थांनाय मारै मा होनगे हायसे थांनाय 4 तारिख सेप्टेम्बर 2024 सेंट्रल गवर्नमेंट इंडिया बाय एकor थांया गलो एनएलटी उरी एनएलटी पीडी एटीटीएफ एनएलटी बीएम और चारटा गलुnyai ekor खालामनानै 24 तारिख सेप्टेम्बर 2024 जम्पुजला 7 बेटालियन टीएसआर हेडक्वार्टर हुमबेक सेरेमनी पामया गलो जदन जानु खुंगो जानानै रहबाय गया ताबो नंबर 1 के एजेंडा हंगाय केदारनि प्रॉब्लम केदारनि केस पेंडिंग केस बुदे तुमुर एने सिंगनानु हंगा बो ताबो स्ट्रिंगिया एक्सेप्टिंगिया बुरुनि तामुंनाय गो थिनांगो आबन बागै दंनि प्रेस मिटानो जों बिसनांगो माबा साका गनि बागै आनि कोइ मुमनो त्रिपुरा सरकारनो सेंट्रल गवर्नमेंटनो तादेयाव स्ट्रिं हाय थिं केदारंनो तागिरिना नंथो बनि बागै जों दिनयाव नों बसान मुक्लाका और पीडी बाय पीडीनि ग्रुप बाय हासिपानि ग्रुप और जों बरकतुल गाव 40-50 जन हिसाब जों दिनि आजदा हामबाया बेतुदि तुमरो आबो एरेसिमानो दिनै कोन थिगरै ते थिन हाजिरा बा कन्डिशन हामदिया सिजन जाथाया जागा जागा उराम जेगेन हानिया जायांलाय दंगो दाबो निनि आनि हिने मजरा ओंखाय जों दंनानि गिबो आबै मा हाजा ओंगे सर नरक हास्तेबा फाउंडेशन ग्रुपनि प्रेसिडेंट बा कक दासलानाय के जों अबनि बागै जों गमाय कुनो इनफरमेशन जाया जों कक साजाया बरक दाबो बरक ब क्वार्टर मांखा ब एक्सेप्ट खायजाका बर प्रेसिडेंट बा सिंगा जों मालिबा ताइ बिनि लगे जीएस दंखायजा बरकनि मांगाराका ते आबनि बागै मायाबो जिनि हासे पानि ग्रुप 222 जन गावो आबार बरकनि सिमाबो ताइ केरि मायाबो नरक तो मबाय बिसि कायसा उनाना इतंखा नर जे एग्रीमेंट उनाय माने लेकिन नर नि जे और सानमुं रक्त और ताम सानमुं दं सानमुंखौ गोबां दङ जिनि बोसाबोदैनि बागै थिनांनि बागै फरिनानि एडमिशननि बागै ताइसि नखौ करि दाबो नखनि बागै दाबो मेन नांमानि गाय स्ट्रिंगै जिनि एक्सेप्टङै जों आइ कार्ड मानानै नांनाय नम्बर 1 आबोता दाबो केदार दं खालायजा बखाय यगजा माजे मानैया कामला मोननानै गेरै जों बायगे दंनाय बायगे जानाय बनि ngै दिनै आं दि सबर आइ देबमा आबनि बागै आं मा सागारका बंगसं दिनै तमुनो जदिनो अम नरनि जे सानमुं रनो तै हास्ते हाफान कोनो मोनसे खलाया के नर अमनो तै तामो बुस्कांनि सालर तामो स्टेप ना हाजता हास्ते हाबाय आबनो जों साना गलाय बनो जों मालाय उराम बाय उराम न एसबि नि बर' प्रशासन पुलिस मालायो नै सेन्ट्रेलनि सीआईबी रबाय जों मालायो हरबाय मालायो बर' साव माय कावानादि धनवारि साव दा धनवारि माय गैया जों बुदि तुमरो जिनि थिनांनि बागै ब्लै सायां दंनाय बनि बागै ब्लै किरि उजाबायो जिनि गेदार माय दाबो हाय मा संगा यागे जों दुं जिनाव सक्सेसफुल यागाय जों सभा पत्रबानो जों नखलाय मान के किसा साल सिगाङो फास्टिनि मन्त्रि अकरा बिनि पोस्ट गायसर जा एनएलटी एटीटीएफ ने 250 कोटी कैसा बरो कम पैकेज से माने का अब रोले नरनि बागै याबो नाबो बेनिफिट कोटी जों खनाका युट्युब नुगो मोबाइल नुगो 250 कोटी सपाइजार सेन्ट्रेलनि रहकां खनावो स्टेट त्रिपुरा सरकार आबो जिनि मानथायनि बागैया आबो पब्लिक डेभलपमेन्टनि बागै रहरका मेन के जिनि केदारनि के एक्स्ट्रा पैकेज नाला दं आ मानन बागै जों ताइनि दं बसा मा बासा जाओ सरनि सिनेमा के आनि सिनेमुं सबरा देबरमा हासे फानि हाइपावारनि हामबाय जोंनि सान साथि मेडिया ताइ जोंनि जगत टिभि जगत टिभि कभारेज खालामबाय ताइ हामबाय जोंनि जे सेंग्रा काफुक संनो और जरानि मानि बागै जों टिचारनि बागै ओके हासिं सार साइथा माहाय न जों 7 तारिख 9 मार्च 2024 जों दिल्लीआव थाङै जोंनि अकराराव एग्रीमेंट खायगा एसे जों एग्रीमेंट खायगा खायमानि करे जों जोंनि हास्टेआव फायै जों 24 तारिख 9 मार्च 2024 जों खायै जम्पुइ
जम्पुइनि 7 President biasa kemo जों sakbedok thaiga bedok mani bai tabuk जों bisang dongha tabu bai bisakai dongha जों mumsa sini dimano जों maniako tei जों sini je gedarok nangmani tamo sini जोंनो tubui phaiga sini okra bai salai जों agreement khai जोंनो tubui phaiga orjango keba जों tabuk जोंनो accept ji khayako je जों sipai omahige जोंनो accept ji khayako जों अराव थांबो तामफ्राय जों SIBO थांबो जोंनो मालायनि हिन थांगांगा जोंनो मालायनिया ओंके ओंनाय जों जोंनि अक्रानावबो सोङो बिदि ग्रुप नेङै आं सावो जोंनि सारनावबो सोङो जोंनि प्रेसिडेन्टनावबो सोङो जोंनि सारनाव सावो ओंगानो तेबा ताव सानजरा जों मुंसा इंगियाखौ तै मानियाखौ दा जों जे जोंनि मानथायनो मानियाखौ तेबा जों ताबो रमदि बुब्रुबो जों थायो जों जोंनि गेस बटान जागिया जों तो कायसा सामुं खायनाय बा बिसिंखौ सेंग्राङै दङै बा जोंनि गेसबो दङ जत ताखुंनिनो दङ जोंनि मुंसा गेस दङ जोंनि आगि साइमान दङबा जोंनाव माइकै सेंग्राखौ हाबजाखै अ गेस दङ तानानै थांगांगाय जों ताबो तामो आइकाट सानजागौ जेमन एक्सेप्टनि आइकाट सानजागौ रिकगनिशन दक माया ओंके अबनसि जोंनो ताबो सान जिकुनु जोंनि तामो SIB संजोंनो कुनु अमनि मुंसापानो जोंनो साखा मंगाय गोरै दंखा गाबोन बागैनो जों दिनै media बुसकाबो फाइ मालुम दाखा अमहायता Sannoroni inko returnees group rokni bisungon poison arok sini grup ningai PD grup ningai sini 361 jona toko obai kepano maya ke baksa mangka ya ba kaisa kaidai ro semorok malik tongka ya ba kaisa ningai yo kobang mang tongka jemon dom di sini grup to sakka hajing ko जों saita kong mo ya ba baksa di grup ni wo kobang dijak tongka sini wo komung tongka ma hing tongka ta ya ba bo mai saimia जों to Bomahai borong dia. Ya Pak, tahu saja tuh yang kai manja kok. Bomahai tak. Tini ke kai bisa grup nengi no kai. Seng tini orang tiny group nengi kayo. Seng Hasteba group, Uri group, seng PD group nengi. Ang PD group nengi saya tu. sino mangkas Ani sini mungkai monoranjan de Burma. Ang PD group nengi saya sipai sibel. Kita pajabang nong media ning sanai infra haste सरकार जोंनो साबाय तावालारिथ' बे कायसा सोंसाय मानो होनागौ साबो मादार अर्गानाइज साबो फादार अर्गानाइज आबो हाय बरनो ता खलायतो खलायगे बाक्सा समानगे खलायतो आनि कोइ मुं अबन थैंक यू हम लोग का मीडिया पर्सन को हम लोग आज पीडी ग्रुप का तरफ से हम लोग आज प्रेस मीट करना पड़ा है क्योंकि हम लोग 4 सितंबर 2024 और एग्रीमेंट किया था डीडी में तो उसके बाद हम लोग 24 सितंबर 2024 में हम लोग सरेंडर किया है जम्पुई का DSR वेटरन 7 प्लेन में तो अभी तक हम लोग 1 साल होने वाला है अभी तक हम लोग का कुछ भी नहीं है अभी तक हम लोग मिला नहीं हम लोग केडर के लिए कुछ भी नहीं मिला क्योंकि एग्रीमेंट तो है हम लोग का जो हम लोग का केस पुलिस होगा और जो भी हम लोग का डिमांड वो जल्द से जल्द हो जाएगा वो हम लोग को बताया गया है लेकिन अभी तक कुछ भी नहीं 1 साल हो चुका है अभी लेकिन अभी तक कुछ भी नहीं मिला तो हम लोग सब पीडी ग्रुप और पूरी ग्रुप की तरफ से हम लोग निवेदन करता है हम लोग का जो डिमांड को जल्द से जल्द हम लोग को मतलब देने के लिए वही रिक्वेस्ट करता है हम सरकार को बस यही आपका परिचय मेरा नाम मनोरंजन देवर्मा पीडी ग्रुप प्रेस मीडिया डोंगर टीवी serang sabino hambai maya pro kita angkini NLSP original group ni unginai angkini press meet hanani bangai baitu mang tamong gangkai जों बेखौ सारसन खामानि नरक खोनाबाय खिना 1 बोसोर जाबोदोंनि थांखा जों दिनै याक ससाइटि फेमिलि याकल सरकार बाय पिस्टक उनि फेमिलि याकल जों दिनै मुख सामान्यखौ सरकारनि थानिबो कायसा सेप मुंसे सिगन सेपना रजायो आबन बङै बेलेखिना खामजा जों अनेक कस्तनि बिसिङाव दङ दाबो आबन बङै सरकारखौ सानामो जों तारातारि
sini jeta man yang ni tongmani sini jeta accept khaji yang ni tongmani abruna accept khaina ni tinchungo ei sini ai card dok kurini bangai belekin tong kesepa tongmai ma tongo jeberkono sarkar sunga arrest khai mano tam lingkangke sini case payako jaga no sini case tongo abani bangai taratari sungo ai card ina lingkun o ai card chara sini kinango hambai khamanan lama kre gai sing tongkusang tongnani ni kipi khaimani mungna sungo tongkusang tongthaniwo sungo jodi ai card duya sungo obai ke jing jala khiklai toni khangai sing choba kotor thanani bangai prostuk unai hambai asim Minsi. ani bomo be binod debrma ang sini hastefani ngai lieutenant officer